खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय एसे गोबाव जाबाय दे भिडिअ बनाया स' बेनि थाखायनो निमाहा बिनाय थाबाय थारमाने ओरैनो 10 दिनसो जाबाय खोमा भिडिअ बनायाखै गोसोफोरा मोजां मोनाखैमोन बेनि थाखायनो भिडिअ बनायनाय जायाखैमोन आरो दा नै अखा हाबाय थादों एखेबारे अखा बिराद सामा हादों ओमफ्राय आरो एसे लोमजाहां लोमजाहांबाय थादों ओंखायनो भिडिअ बनायनाय जायाखैमोन आरो आङो ओमफ्राय दा नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायदो स' नोंथांमोना दा नायगासिनो के बसुमतारी इउटुब चेनेलाव स' नोंथांमोना नायलांबाय था तो लेट्स गो नै अखा हागासिनो अखा एखेबारे अखाया जोबजोब हाबाय आरो ओमफ्राय बिराद डिस्टार्ब जागासिनो ओमफ्राय दा बे टाइमाव आरो अमानि आदार गैया जाना दङ दा अमानि आदार गैयिनि थाखाय आं दा अमानि थाखाय माइरं आरो थास' रुनांसिगोन उपाय गैया अखा बोथोराबो मावनांसिगोन आरो ओमफ्राय दा आं माइरंखौ एसे रुग्रोनानै ओमफ्राय थास'खौ हानानै अमानि थाखाय बानायनांसिगोन आरो आदार उपाय गैया अमाखौथ' मोजां लाखिनांगोन ना दा आरो बेमार फैबाय थादों एखेबारे डिस्टार्ब जाबाय थादों ओंखायनो अमाखौ बिराद जोथोन लाखिदों आं अमा बेमार जानो होनो हानाय नङा आरो न' खाथियावबो बिराद बेमार जादों अमा ओमफ्राय आरो अमा बेदरबो मोनजायाखै एखेबारे मा बुंनो आरो नासो जाबाय थानांदों ना अमा बेदर मा जानो लुगैदों एखेबारे मोनजायाखै उपाय गैया बेमारनि थाखायनो जादों आरो मोनजायाखै थ' नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय आं दा खामानिखौ मावलांबाय थानि स' गाइस आं दा नै अरखौ लगायना लाग्रोबाय अरखौ लगायनानै आं दा खान्थाया अबस्था गैयालै उपाय गैया दा अरखौ लगायना दा बन जाबना होनांगौ फार्स्टआव माइरंखौ रुग्रोनानै नायलांबाय थाबानो जाबाय बन लायनांसिगोन दा बन स' गाइस आङो दा नै माबाखौ माइरंखौ रुग्रोबाय आरो ना माइरंखौ रुग्रोबाय दा ओमफ्राय रुखांनानै दा नै थास'फोराबो न'आवनो दंखायो न'निखौ थारमाने इमान हायाखै आरो थारमाने बाहेरायाव हायबाय थायोलै ओमफ्राय दा न'निखौ दोनबाय थादो नांगौ टाइमाव हागोन होननानै ओमफ्राय दा आं दा दिनै न'निखौ हानोसै आरो थास'खौ ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना हाहैनोसै आङो खासियाबो बोरायसैलै उपाय गैया न'निखौ नांगोन ना थास'खौ आयौ गेलेबाय नामा केरफाला ayo dulu atau lunci sana lang ang lunci pagi ya guys kita emang harus kemana lah kayaknya harus begini kanan itu begini coba ganti nang ada pagi ya agak guys ompre adara dini sansin lagnar na ompre gabon bilik jagan ompre dini sansin lahana ne ikut terpena luar makan nama le gue barin gue kita mari kada bilang मानो होनबा आदारा मैयानिबो आद्रा दंखायोमोन एसे ओमफ्राय दा मैयानि आद्रा दो ओमफ्राय दिनैनि एसे माबादो मिलायनानै बोथिसे खालामनानैसै आरो गाबोन बेलेग एक्सट्रानि बानायगोन थ' ओमफ्राय निखौ
Senalani yo bala dat masih dulu mana nih? Berapa? So guys, Oma फिसिनायनि ट्रेनिंखौ मोजाङै सोलोंना लानि iPhone बानायनो टारगेट iPhone Oma फिसिनानै iPhone बानायनो टारगेट ओंखायनो अमा फिसिनायखौ मोजाङै सोलोंना लानि So guys, ayo nih yang ini isi atas deh, ini isi atas deh, sampai dah di mairong aneh, mairong apa ini? Lagau. Cepet, mairong nas, kenapa nas ya? Belum betul betul. Lagi nggak? So guys, nilai jauh nih, oma terbanyak nih, coba dulu ya, sudah siap nih, lebih dari siang. Baik guys, semuanya nih atraku lo kayak apa cuy? Dia atar dunia apa nih? Undi demi nih, manusia. Wah, adara ruza kasihnya, ruza hang mata itu adar gitu, omannya jahan sih ada. So, jaga sini lah, jaldi ho. So guys, adar ke rugasnya, sampai jahin jauh mahal ada song ini roh. Ini beberapa teman mau menjaga minca. Ini mau menjaga. Nabi dor. Nabi dor. Mana nabi dor? Mana kah? Nani bedor. Nani bedor. Oh guys mana? Ini beberapa teman lah. Ini upaya oma bedor dalam lah ya. Sampai dah nakan apa beres sih? Sampai dah nakan song ready kalang guys ini. Nah guys, angna tasurungnya zabai. Sampai dah adar kena kalau se, sampai dah hinjau macam kaman kira nggak ya, kare mana? Batan dia nana kena batan panlu, panlu nana kena upaya dia nana sih nang dah. Dia apa jatra na? Hah? Dia apa jatra nang mana nana mana? Ada dia nana sih upaya. Dia apa jatra? Dia apa jatra marah? Dia baca termalah. So guys, video ko na nabutin ke hindi mo na lang dapat like kalam, share kalam, comment kalam. Sampai nih, oma ko larbo na ba ada? Komplit ja kara. Bisa gini kan komplit kalam nak ya. Oh las las pun lang guys no. To mabit nang basic kita ada. Bang kaman na mo yaw, kaman na komplit ja juga ada. Sang mau gasnya, las-lasnya, anak terkeda, tadi na, oma pisnya ada, bima mabba, ada bunda masih pisnya, bayang nyaw room ke soita bonengan ada, pada baneng asinnya, udah saya jalan-jalan lain sih, oh, mentang-mentang
खेबसेबो देखायदो आंनि अमा फार्मखौ बे आदार होग्रा इमान गिदिर नङा आरो फिसासो 8x8 जादों 8x8 ओमफ्राय इमान गिदिर नङा ओमफ्राय जायगाया एसे थेका नालाय जाना ओंखायनो आङो इमान गिदिर बानायाखै आरो थ' बेखौनो बानायनानै लाइफआव जुदि अमा फिसिनानै साक्सेस खालामनो हायोबा बिदिनो थोजासे जागोन थ' बेखिनिखौनो जुजिलांनि बानायनो थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर थ' थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल